बेखौनो खावलायनो नागिरदों जे दा जोङो मोनफ्रोमबो गामियाव जोङो सेंग्रेबेल लामा खोना होनाय जादों। प्रमद बर' सारनि दैदेननाय आरो प्रमद बर' सारनि बिथोन बादि जोङो सारा समस्तिनि लामा गाज्रिफोरखौ दिनै चिफ सारा जोंखौ मावना होनो थिनदों। दा जों ब्लक प्राइमारि बिसिडिसि चेयारमेन समस्तिनि जत्थ' दैदेनगिरि जों गासिबो माने ओंखारजोबनानै मोनफ्रोमबो बिसिडिसिखौ जोंनाव बिराद डेभेलप जादों। खारन मानो होनबा पेनाल्टि डिपार्टमेन्टजों 70टा लामा दतमा समस्तियाव गबिन्द सारनि दैदेननाय बिथांनि फान्डनिफ्राय आंनो निजिस' बेजों थाफानानै दतमा समस्तिखौ 70टा सेंग्रेबेल लामा मावदों आरो टयलेट लुदों जोङो, खालबाहार मावदों। दतमा ब्लक 17 बोसोराव बिपिएफ सरकारा दतमा ब्लकआव माने बिल्डिं लुनो हायाखैमोन। जोङो दिनै साराय बोसोराव जोङो बिल्डिं लुबाय। सिगां समाव इन्जिनियारफ्रा बुङोमोन जोंनि दतमा ब्लक डेभेलपमेन्ट ब्लकआ अखा सेरजोबो होननानै इन्जिनियारा आंखौ खावलायनायलाय आङो दतमा समस्तियाव गबिन्द सारजों रायलायनानै डेभेलपमेन्ट ब्लक लुना फैदों। दा बिराद मोजां जोंहा माने इन्जिनियारफ्रा गोसो खुसि जादों, बाख्नायदों। दा बिदिनो प्रमद बर' सारनि दैदेननायाव बहुद जिनिस जोंनाव अनुस्थान जाफैदों आरो जोंहा रुपनाथ फिल्डआव फार्स्ट कौटिनि मा होनो अडिट'रियाम जाबाय आरो सिनेमा हल सेरफांगुरि बाजाराव बेखौबो चिफ सार हरदों। आथियाबारि थिनालियाव कमिउनिटि हल हरदों 1 कौटिनि। मथा मथि जोंनि दतमा समस्तियाव बहुद डेभेलप 17 बोसोराव बिथांमोना बेबादि खामानि मावनो हायाखैमोन। जोङो साराय बोसोराव जेबादि डेभेलप मावनो हादों बेखौ आं बुंनानै लाबा जानाय नङा, रायजो राजाफ्रा बयबो मिथिगौ। दा ओंखायनो जोंहा दतमा समस्तियाव जेबो साननांगौ जेबो गैया। एखेबारे जोंनि देरहानाया खाथां। एमएलए गैयामालाय मा जानो, एमसि गैयामालाय मा जानो, खिन्थु जोङो गैयाबाबो जोङो जथेस्थ' मावदों। 17 बोसोराव बिथांमोना मावनो हायाखै जों मावनाय बादि। आरो दानि जे एमसिएलए प्रकाश 5 बोसोर बारलांबाय, बिथाङा बोसोराव 50 लाख जोंनि बिटिआरनिफ्राय फान्ड मोनो। ओरै रामफल बिल हाइरडनि साहा रामफल आनसलिकआव बिथांनि प्रकाशनि बे 50 लाख स्किमा थरसेबो सेंग्रेबेल बाला अन्थाइ गोलैयाखै, सिगाङावबो गोलैखायाखै। बिथाङा एमसिएलए जानानै जे फान्ड मोनो, बिथाङा बेखौ इलेक्सन गेलेनोसो गावनो मावजोबदों। दा रायजो राजाफ्रा बेखौ बुजियै बाखि गैला। नै आदिबासि बिथांमोननि नैबे बेथलानि रायजोफ्रा बुंदों जोंनाव माने प्रकाशआ जोंनि भटजोंनो देरहालांबाय, एमसिएलए जाबाय, जोंनाव नायफैयाखै, गाफैयाखै, जोंनो जेबो सहाय होआखै। दा बिथांमोनाबो बे खोथाखौ बुंदों, बेथ' नंखागौ। खारन बिथाङा जेबो मावाखै। दिनैनि थारिखआव बिथाङा जे अबस्था जोंनि ओरै बे खावसि एरिया आथियाबारि एरियायाव मथा मथि गामि दरसेयाव माने बबेबा गामियाव लांदां जाबाय, बबेबा गामियाव न'खरसे न'खरनै बिपिएफ दंबावो। दा बिपिएफनि वार्कारफ्रानो बिजेपिआव थांदों, प्लास जाहैदों। खिन्थु जोंनि इउपिपिएल दोलोनि जे वार्कार, जे भटार्स, बिथांमोनहा जेरावबो दोरोदाखै। दा जों फैदेरगासिनो दं। बे प्रमद बर' सारनि मावनायखौ मोजां मोननानै ओरैबायदि माने लोब लोब सेरफांगुरियाव थां, प्रमद बर'नि दोहौ, थमाव थां, दतमायावबो प्रमद बर' सारनि दोहौ। दिनैनि थारिखआव प्रमद बर' सारखौ सोमावनो हानाय खुनु राजनितिक हान्जा गैया। आं बेखिनिखौ बुंबाय।